2010 मायथाइयाव मिरु एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि 2014 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम गोलाव सम धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि जाबोनाय शिवराम बसुमतारीनि सुजुनाय आरो रोजाबनाय ददेरे ददेरे बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ जागायबाय। गोलाव सम बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय शिवराम बसुमतारीया हारिमुआव जोबोद गोसो गुदुं। बिथाङा सिगांनिफ्रायनो माखासे मेथाइ सुजुनायजों लोगोसे मेथाइबो रोजाबबोदों। बेबाराव गिबि खेबनि थाखाय गाव रोजाबनाय मेथाइआव फाव खालामदों। बर' सावथुन मुलुगाव मैथा मुंजों मोनथिजानाय प्रबिन बर'आ दिथा होनाय बे मिउजिक भिडिअआव शिवराम बसुमतारीजों लोगोसे फाव खालामदों जाखांफुनाय फावगिरि लोगोसे मोसागिरि सायाश्री बसुमतारीया। बे मिउजिक भिडिअखौ एप्रिल दाननि नैथि सप्तायाव एसके बसुमतारी इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। आसा खालामो रायजो राजाफोरा बे मिउजिक भिडिअखौ अनसायनायजों लोगोसे थुलुंगा होगोन। दिनै गगामु हालामाव मोनसे बैसागु एलबाम मोनसे शुटिं जागासिनो दङ आरो बे एलबामनि मेथाइखौ आंनो सुजुदोंमोन आरो आंनो रोजाबदों आरो लोगोसेयैनो हिर'खौबो आंनो जानाय जाबाय। हारिमुआव आंहा खोब मोनसे गोसो दंखायोमोन आगुनिफ्रायनो आरो गोबां सम बर' फरायसा आफादाव बिबान लानानै फैयै फैयै दिनै आङो बोसोनगिरि थाफैबाय। 2010 मायथाइयाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ हारिमु नेहाथारि जादोंमोन। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि जादोंमोन आरो बिनि उनाव आङो मोनथाम टार्म्स आङो धेमाजि जिल्लानि आफादगिरि जाबोदोंमोन। फैयै फैयै दिनै बारग'बाय आरो बड'लेण्ड जि दाबिनाय बे समावबो दिनै एसे थाथ'बाय। बेखायनो गोसोखौ एसे रेजें मोनदों। बेखायनो हारिमु बिथिंखौ आं एसे गोसो थानायलाय दिनै एसे आवगायफिननो होननानै सानदों। दिनै बैसागु बोथोरखौ लानानै आं गिबि दिनै दोंसे मेथाइ बानायदों ददेरे ददेरे होननाय, बेखौ आंनो रोजाबदोंमोन। दा आंनि मिसेस आंनि हिन्जावाबो एसे नारसिनबाय, हेफाजाब होबाय जे मेथाइ बानायनांगौ नङाब्ला नोंनि लाइफआ जि एसे रोंदोंमोन बेबो थालांनो हागौ। बेखायनो बिथांनि नाजानायावबो बा बिथांनि हेफाजाब होनायावबो आं दिनै मेथाइखौ बानायदों आरो सुजुदों आरो दिनै शुटिं सोलिगासिनो दङ। थांनाय साननैयाव खोब अखा, बेखायनो साननैया जोंहा थालांबाय। दिनैनिफ्राय जों जागायदों, गाबोनसिमथ' जागोन। बिनि उनाव बैसागुनि संक्रान्ति समाव बे एलबामखौ बेखेवनाय जागोन। एसके प्रडाक्सन हिसाबै बेहाय नुनाय जागोन। बे गिबि खेब। बेयाव डाइरेक्सन हिसाबै जों बयबो मिथिगौ मैथा बर' होननानै प्रबिन बिथाङा दङ आरो लोगोसे फावखुंग्रि हिसाबै दङ जोंहा सायाश्री बसुमतारी। बिथांखौबो आं खोब आगोलनिफ्राय जोङो लोगो मोनलायखानाय। सम सम सिगाङाव बिदिनो हारिमुखौ जों लोगोसेनो सिबियोमोन। बुंनो थाङोब्ला बिथाङाबो हाबा जाबाय, आंबो हाबा जाबाय। दा फिन जोङो गोसोखौ मोनसे बे हारिमुनि गेजेरजों लाबोफिननानै मोनसे खामानि मावनो हानाय बे मोनसे प्रजेक्टआव जों फैफिनदों। आं आसा खालामदों नैबे जि बैसागु एलबाम बयजोंबो अनसायजागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। गिबियावनो गासिबो रादाबनिसिम माने गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरबाय। दा जोंथ' 3 अक्ट'निफ्रायनो लादोंमोनबो एसे, बेनिफ्राय बोथोरा जोंखौ गोबां दिगदार होदों। बेनिफ्राय दोनथ'नानै दिनै जोङो जागायफिननाय जादों। बेनिफ्राय 9 बैसागुनि माबानि नैबे एप्रिलनि 9 अक्ट'नि सिगांनो रिलिज जागोन बे मिउजिक भिडिअ एलबामा। दिनै मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन, जाय बिथाङा दिनै बे एसके प्रडाक्सनखौ माने दिहुनजेनदों, बिथां शिवराम बसुमतारी। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर'नि आफादफोरजों लोगोसे हारिमुजों सोमोन्दो गोनांखा। मोनसे समनि सेन्ट्रेल हारिमुनि बिबानबो दंमोन बिथाङा, आरो बिथाङा सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि हारिमुखौ जौगाहोनायाव, धेमाजि जिल्लानि हारिमुखौ जौगाहोनायाव गोबां थुलुंगा होबोनाय। बिथाङा गोबाव सम आफादाव थानानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो सुबिदा मोनाखैमोन, माने सम मोनाखैमोन। खिन्थु बिथाङा दिनै माने जागायदों, जों गोजोननाय मोनदों। आरो बिथांनिनो खननाय, बिथांनि लिरनाय आरो बे मेथाइखौ आंबो डिरेक्सन होनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आसा फारिदों मोजां जागोन होननानै। बिथांनि सायावथ' जोंहा फुरा आसा दङ, मानो होनबा बिथाङा जिहेथु कालसारखौ गोदोनिफ्रायनो मोजां मोनखानायखा हिसाबै बिथाङा नैबे मोनसे मिउजिक भिडिअ एलबाम बा बैसागु एलबामजों जे थाबथागोन बे नङा।
आरो बिथाङा जोंजोंबो सावरायबाय थादों आरो बिथाङा माने बर' हारिमुखौ गोजौ थाखोआव थिखोलांनायनि सिन्था धारना सिगांनिफ्राय दंखायो जेला नैबे लामाजोंबो बिथाङा जौगालांनायखौ खालामनो नागिरदों आरो उनफ्राव फैबावगोन मोजां मोजां बिदिनो सावथुन आरो सर्ट स्ट'रि आरो मिउजिक भिडिअ एलबाम फैबावगोन बेखौ जों आसा खालामदों एसके प्रडाक्सननिफ्राय। गिबियावनो गासिबो खौरांगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैयो आङो एसके प्रडाक्सनाव खामानि मावनानै जोबोद माने गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला एसके प्रडाक्सननि जाय प्रडिउसार बे आदा शिबरामा जोङो माने उन्दैयावनो लोगो मोनलायबोखानायखामोन। खिन्थु बेफोरबायदि जेनेबा जोङो हारिमुनि दा नैबे जि मिउजिक लाइन बे लाइनाव जेनेबा जों खामानि मावनाय जायाखैमोन। खिन्थु दिनै बे माने जोङो बिदाबाबो बेखौ जास्ट माने मा होनो लोगो स्टाइलाव माने जोङो हारिमुआव जमा ओंखारलायनाय हिसाबै जोङो माने लोगो बायदियै जोङो माने माबा खालामो माने रायलायनाय इरिनायफ्राव। स' दिनै आङो बे आदाजों खामानि मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो इयुनावबो जे मोजाङै मोजां बेफोरबायदि जोङो मिउजिक भिडिअ बा फिल्म इन फिउचार जों आरोबाव खालामलांनो मोनगोन होननानै आसा खालामो। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।